ओमफ्राय दा नों मा सानदों बेखौ हाबा लानो सानदों ना बिनि असे फिसायनो हगारफिनगोन? आं गावसोरनि सबर सरत्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो। हेलौ रायजोफोर, आङो दिनैहाय मोननैसो भिडिअ लानानै फैदों जायनाखि दा ससियेल मिडियायावहाय गोसारबाय थानाय। बे भिडिअआनो जाहैबाय दाख्लै बावैसो ससियेल मिडियायावहाय गोसारबाय थादों आरो बै 17 बोसोर 45 बोसोरनि सानैजों हाबा जानाय, ओमफ्राय हाबा जानानै सप्तासेनि उनाव खारनाय। दा बे मानसिखौ गोबाङानो सावरायबाय थादों, माने बेबायदि नङा बिदि नङा, हिनजावा 22 बोसोरनो हौवाया 30 प्लास, बेबायदि खोथा सावरायबाय थादों। नाथाय मैया दिनैनि गेजेराव बे हिनजावसाया फैनानैहाय रोखायै खोथा बुंफैदों। भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। खुलुमबाय, आं गासिबनिसिबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक, वाट्सएप, फेसबुक, इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों, बियो नंगौ। आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों। नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंसे बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों, जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आयाव आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों, आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों, आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय, आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय, आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै? आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया। गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन? सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै, आङो जेरै दं एरैनो फैदों। बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों। आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै। बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों, मंगलसुत्र खुनानै फैदों, आसान खुनानै फैदों होनदों। नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै। आं जेरै दं एरैनो फैदों। आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों, आंनि गोदोनायाव मंगलसुत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों। आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै। बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना। आं गावसोरनि सबर सरत्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो। आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै, बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। बेजों लोगोसे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनजों हमजानाय हौवा गारनानै थांनाय बे भिडिअखौबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना गावसिनि पेजआवहाय होनानै होदों। दा नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। आं सिल्लिनि सुलमारि थानाया सिल्लि गोग्लैयो, ओमफ्राय सुलमारि गामिया पस्ट अफिसाबो सिल्लि। बेसेबां गोबाव जाखो नों लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय। बेनि सिगां रायलायनाया बेबो कम्पानियाव मावदों, आंबो कम्पानियाव मावदों। 4 मास बिदिनो जाबायमोन आरोना। ओमफ्राय दा नों मा सानदों बेखौ
हाबा लानो सानदों ना बुल्थे बिनि असे फिसायनो हगारफिनगोन? दा आं बेनो हगारफिनबाय। गोसा बुं। बेनो हगारफिनबाय। नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावगोन नामा नों? ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया? दङ। गथ'फ्रा? सासे दं फिसाजो। बेसे गिदिर खै बोसोर? साराय 4 बोसोर जाबाय। दे जाबाय, नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे। मोजां सिदा बुं हो, गलमाल बुंनाङा। बे सोरांथिखौ बुं, सैथो खोथाखौ बुं। नोङो थांफिनोब्ला माबायै थागोन आरामसे नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो रायजो राजायासो सिगां नायगोन। गतिके नोंसोर सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो? नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय। दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो, हौवाजों थांगोन ना थाङा? नोंनिया मा नाम? आंनिया मैना ब्रह्म। मैना ब्रह्म। ओमफ्राय गामिया? मणिपुर। मणिपुर। दिनै दि नोङो बेजों थाफैदों जेनेबा बेसे गोबाव जाखो बेजों? सप्ता खनसे जाबाय। सप्ता खनसे जाबाय। नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय हा? दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे। दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना? संसार जाफिननो गोसो दंना गैया नों? हा? दे बुंदो। नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो। माने सिरि? नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया? नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों? नोङो बेयाव बुंनानै जों बेलेग खालामनो। नों गामियाव थांगोन ना थाङा? गामियाव थाङो। गामियाव थांगोन? होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया बेखौ मानो बुंनो हादों? गोसो गैयाबा गैया बुं, नोङो सिदानो मिथिबाय? संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं, दंबा दं गैयाबा गैया। बुंदो दे, बुंलाय मिथिबाय? नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों। बेखौ बुंनो हाया, बिनि फिननाया गैया नोंनाव। थांनोसै। न'आव थांनोसै? नोङो दा डिसिसन ला, फिसायजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि। बेखौसो सोंगासिनो आङो। जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो। थांसै। नुनायनि खोथा नङा। संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों। आं दहायनो होनखादों माथो आं थांफिनगोन होननानै। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। हागोन हाया? हा? लांनो फैबाय जेला थांसै आं। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। थांनोसै। संसार हागोन? हौवाजों थांफिनगोन दा? मा नेक्स्ट टाइमाव लोगो हमबावगोन नामा? हा? लोगो हमला? बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जेनेबा मा खालामगोन? मा खालामो खालामबानो जाबाय। नोंसोरनि गोसो, नोंसोर मा खालामो। नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे। हौवाजों थांसिगोन दा? संसार जासिगोन दा? जागोन दे। दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा? खालायलाय, आं बुखायाबो सार। लोंनानै टर्चार खालामगोन? बुवाबो आङो, बुदोंबा थों, आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो। नोंखौ रायज्लायनो होआखै, नों जि सोंदों बेखौ रायज्लायसै। टर्चार खालायालै सार। लोंनानै आरो आं मानि थाखाय नागिरदों दा आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय। दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ? दे आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो। आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ? आं रायजो जानोसो नागिरदोंना दा। नों बिदि नागिरनानै लांफैबाय, दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा? खालाया। टर्चार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लानो हागोन। आं अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय। एबसुआवबो हरनो हागोन आरो। दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा। आं मोजां संसार जागोन, आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया। आं जागोन बेजों। गथ' सानै दङ, गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो। होमबा जाबायना सार दे। बेबायदिनो मालाय न'खर गोनांखौ बोखारनानै लांग्रा जोंनि बर' हौवाफोरनि गेजेरावबो गोबां दंसै बिदेशआव थाहैनाय। गासैबो नङा, माने 100आव 50%आ दंसै आरो। मालायनि न'खरखौ आलदा खालामना होनाय, बोखारना लांनाय, खामानिनि मुङाव लांखारनाय, बेबायदिनो गाज्रि खालामहैनाय, बेबायदि गोबां दंसै आरो।
सोरबा सोरबाया बिदिनो बिदेशआव थाबाय गोबाव बोसोर थाबाय गामियाव फन खालामैहाय सोरबा हौवा गोनां फिसाइ गोनांफोरखौ फुस्लायहरबाय हिनजावाबो मबाइलनि गेजेरजोंनो गलिबाय आवलिलांबाय थाङै थुङै उनावहाय जोबथारनायाव मा जाखो हौवाया फैनानै लांफैनोसै लानानै थांखारनोसै नैबेफोरबायदि गोबां जाबोबाय थादों आरो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोदोथ' बेबायदि नुवामोन नाथाय दानि दिनावहाय एकदमबारे बे मबाइल फन फैसावनायनिफ्रायनो जोंनि बर' मानसिफ्रा गाव गावनि गोसोखौ हमथानो हायि जादों माने जोंसो मबाइलखौ बाहायनांगौ मबाइलजोंसो जों उल्था मानसिया बाहायजादों नैफोरबायदि जाबोगासिनो आरो जोंसो मबाइलखौ बाहायनांगौ मबाइलजों जों मानसिया बाहायजानो नाङा नोंथांमोना एकदमबारे गावखौ सांग्रां लानांगौ आरो दा माथो बुंनो ना नोंथांमोनानो जा बुंदों जा बुङाखै नुबोजोबखाबाय आंनिफ्राय बेयाव जेबो प्रेसार गोनां खोथा बुंनांगौ गैया आं भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय